आच्छा थाख्लाय सार दिनैनि बादायलायनायाव लावदुमजों सापर्ट दं ना आंजों सापर्ट दंब्रा नोंलाय थाख्लाय आच्छा बे गेमस्रियालाय मालानिफ्राय गान गाग्रा जाखोब्रा साला आंनिजों हानाय नङालै बे थाख्लाय आंनिजों बे रिंकिया आंना डेन्जार मोसायो आच्छा एमजे नोंथां दानि जुगा जाबाय मर्दान जुगलै जायनो सेक्सि गाननानै मोसागोन बेखौनो सेलेक्ट खालामगोन दानि जुगा माबायदि सोलिदों नों मिथियाखै एमजे जायनो बेबायदि दिन्थिगोन बेखौनो सेलेक्ट खालामनाय जागोन बेवहाय बुंनांगौ आहा जेबो बाथ्रा गैयालै एमजे दे बिदिबालाय थाख्लाय सार गेमस्रिखौनो लेंहरग्रोदो सेथियावनो बैसागुनि गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय जाबाय आंनि मुङा गेमस्रि दैमारि आं दायो मोसागोन थाख्लाय बुंनायासो नंमारगौ माथो हाब खान्दा गाननानै मोसाबासो देरहामारगोन नामा आंबो बिदिबा गानहोनांसिगौ जाबाय थाख्लाय दे थाख्लाय मेथाइया दामदो आच्छा एमजे बे गेमस्रिया देरहाखासिन बायदि मोनबायलै आङो माथो डेन्जार मोसादोंलै आच्छा एमजे देरहाबा देरहाथोंसै नों जेबो गाज्रि दामोन मिन्थिबायना एमजे होद थाख्लाय मा जाद बुङोब्रा नोंलाय आंनाबो डेन्जार मोसायोलै थाख्लाय नायबायल' था नोङो सोर देरहायो दिनै नायबाय थालाय आच्छा एमजे नोंथां बोरैबा बोरैबिसि जाला जोब्बायलै आंनि गोसोफ्रा बे गेमस्रिनि मोसानायखौ नुनानै थोद मासे फाग्लालै नोंलाय थाख्लाय साला नों आंनिखौ दानायलै आंनिखौ नायबावलै मोनगोनलै नोंथाङा आच्छा एमजे नोंथां गोसोआनो मानिथारालै बोरायब्लाबो मा जाबावनांगौ जाखो थाख्लाय सारमोन आंखौ हले देरहाहोखानांगोनलै ओरैनोबा आंना मेकआपआ 20,000 लानाय आंखौ हले देरहाहोखाथारनांगोनलै लागाव दानाबा थाख्लाय नोंथां जाबावदो आंनाबोथ' हिनजावनि दख'नाया 25,000 लानायना आंनियाबोथ' देरहानांगोन ना दानिया फैगोन जोंहा नैथि नाम्बाराव रिंकि ब्रह्मखौ स्टेजआव फैनो थाखाय खावलायहरग्रोनाय जाबाय बे साला लावदुम गिसियालाय अबाव हानो आंजोंलाय मा फाट्टा मोननो थाख्लाय सार आंखौनो सेलेक्ट खालाम बेनिफ्राय आं साबसिन मोसानो रोङो थाख्लाय सालिया फैनानै देरलासो बुंबावदों नोंलाय मालानिफ्राय मोसाफेरनाय नैबे गेमस्रिखौ नुदों माबायदि सेक्सि